ইয়াৰ বাহিৰে আন একোৱে সমাধান নাই। আমিতো ট্ৰাইবেল সংঘই যি বিচাৰিছিল তেওঁলোকৰ লগত मोनसे गोनांथार भिडिअ जि मोनद' हायदा एसटि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै बिथां हिमन्त बिश्व शर्मा सार आसामनि सीएमआ मोनसे खोथा बुंफैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै ला, गोनांथार भिडिअ। बे भिडिअआवहाय माने खोथाफोराहाय उल्थां फाल्थांसो जालांनो हमबाय। जि मोनद' हायदा एसटि जानो थांगासिनो दं बेनि सायावहाय माने नोंथांमोना नैबे भिडिअजों एसेबाबो बुजिनो हागोन सोरनि गोरोन्थि सोर बबेयाव मा ना। नायनानै ला भिडिअखौ। জনজাতিকৰণক লৈ আমি দিয়া প্ৰতিবেদনখনে হৈছে একমাত্ৰ বিজ্ঞানসন্মত সমাধান। ইয়াৰ বাহিৰে আন একোৱে সমাধান নাই। আমিতো ট্ৰাইবেল সংঘই যি বিচাৰিছিল তেওঁলোকৰ লগত আলোচনা কৰি তেওঁলোকে কোৱা কথাখিনিয়েতো আমি প্ৰতিবেদনত সোমাইছোঁ। আজি মইতো তেওঁলোকৰ লগত কমচে কম 12 বাৰ 20 বাৰ বহিছোঁ। গতিকে তেওঁলোকে কিয় আন্দোলন কৰিছে মই বা তেওঁলোকে কিয় বিৰোধিতা কৰিছে মই বুজি পোৱা নাই, কিন্তু তেওঁলোকে নোকোৱা কথা এটাও প্ৰতিবেদনত সোমোৱা নাই। গতিকে মই লগ পালে সুধিম যে 3 বছৰটো এইখিনিয়ে কথা পাতি আছিলোঁ। গতিকে আমি তেখেতসকলে নোকোৱা কথা এটাও সোমোৱা নাই। তাতো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই নিজেই কৈছে যে আমি তাত জড়িত নাই বা আমি ভাল পোৱা নাই। গতিকে বিষয়টোৰ প্ৰতিবেদনখন ওলোৱাৰ আগতে কোনোবাই হয়তো বেলেগ কৰি বুজাইছিলে ল'ৰা ছোৱালীবিলাকক। এতিয়া পৰিৱেশটো ঠিক হৈ যাব। প্ৰতিবেদনখন পঢ়িলে চবেই দেখা পাব যে ইয়াতে সকলোৱে কিবা নহয় কিবা পাইছে আৰু কাৰো কোনো ৰাইটছ প্ৰিভিলেজ কাৰো ক্ষতি নহয়। গতিকে মই ভাবোঁ এইখনটো আন্দোলন হৈছিল প্ৰতিবেদনখন প্ৰকাশৰ আগত। এতিয়া প্ৰতিবেদনখন পঢ়িলে মই নাভাবোঁ যে তাত কিবা বিতৰ্কিত বস্তু আছে বুলি। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय, बुजिनानै मोनबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला, जुदि जोबजासिम नायाखैबा नोंथांमोना भिडिअखौ बुजिनानै मोनाखै बा मिथिनानै मोनाखै। बिथाङा जि खोथा बुंलांबाय बे खोथाखौ जोङो नोजोर बोनानै नायोब्ला बिथाङा मा बुंनो थांगासिनो दं, माने मा ओजोंनिफ्राय ओजों नारथ्रोदों, ओजोंखौ ओजों नारथ्रोदों, ओजोंखौ ओजों नारथ्रोदों। बेफोरबायसा माने मा उल्थां फाल्थां ओजोंनिफ्राय ओजा जोंखौ माने बोबथिंलागासिनो दं। माने डाइरेक्टलि जों बुंनो थाङोब्ला नोंथांमोनाबो मिथिबाय, आं बुंलायनांगौ गोनांथि गैया एसटिखौ सोर होनो थांगासिनो दं, एसटि होननायाव सोरनि आखाइ दं, सोरजों लोब्बा दं। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय मिथिनो हाबाय। माने जों जि बर'फोरनि गेजेराव बा ट्राइबेलफोरनि गेजेरावहाय जि खौसेथि बेखौहाय सेफायनायनि मोनसे बान्दो, बेयाव मोनसे खैसार दं। नोंथांमोना निस्सय मिथिदों जानो हागौ जुदि माने सालिजारि नायदोंब्ला। बेनिखायनो जों सोरबाया सासेखौ जों नाथ्रोदलायालासिनो मोजाङै माने गुदि बिजौ मिथिना लानाया जोंनि थाखाय गोबां इम्परटेन्ट। नैबे समावहाय माने जि दा सिटुवेसन जागासिनो ना, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना डाइरेक्ट हमनो हाबाय जानांगौ जे एसटि होनायाव सोरनि लोब्बा दं आरो सोर एसटि होनो थांगासिनो दं। आं बेनि सायाव इमान गोबां खोथा बुंनो साना। नोंथांमोना बुंहरदो कमेन्टआव मा बुंनो सानो बेनि सायाव, सोरनि गोरोन्थि। आरो लोगोसे लाइक खालामना हो, कमेन्ट खालामनानै बुंहर, लोगोसे शेयार खालामना जाहाथे बे भिडिअखौ गासैबो नुनो हायो। चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामनानै ला, गोदान बेफोरबायसा इम्परटेन्ट आपडेट मोनबाय थानो थाखाय।